खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं सोमखोर बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जयन्त मल्ल बरुवाया अखिल गगैखौ विधानसभायाव ठाट्टा खालामनाङा होनना हुमखि होदों। बिहाली रिजार्व फरेस्टआव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सायाव गुलि गावदों। सोरखारा ड्राग्स फालांगिनि हेंथायै गोख्रोंसिन जागोन हिमन्त। नकल सना फाननो फैनानै गुबुन रायजोनि सानै सुबुं हमजादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुं जखम। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाजेट जथुमनि नैथि सानाव विधानसभानि सदनाव थासारिया दुंहाव जायो। आफां आसामाव सोलिनाय सिन्डिकेटखौ मन्त्री जयन्त मल्ल बरुवानि मुंखौ सरजाबनाय आरो अखिल गगैया गोख्रों अजद होनायखौ लाना सदनाव दुंहाव थासारि सोमजिदों। अखिल गगैया बुंदों दि आफां आसामनि सिन्डिकेटफोरखौ जयन्त मल्ल बरुवाया सालायगासिनो। अखिल गगैनि बे अजदखौ खोनानाय लोगो लोगो रागा जोंखाङो मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया आरो फोरमान गैयालासे जेबो बाथ्रा दाबुं। नोंनि दखाना बे खेबाव बन्द जागोन, आंनि सायाव अजद होनायनि फोरमान होनांगोन, नङाब्ला विधानसभायाव निमाहा बिनांगोन होननानै हुमखि होयो जयन्त मल्ल बरुवाया। बेनि उनावनो खुंथायाव थानाय दोलोनि गोबां एमएलएफोरा अखिल गगैखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बे बिथिङाव बिजेपिनि एमएलए प्रशान्त कुमार फुकना बुङो दि बियो माब्लाबाबो अखिल गगै बायदि सैतान एमएलएफोरखौ नुफेराखैमोन। बियो टिभिआव नुजानो थाखाय जानला मानला बाथ्रा बुङो। मख'नो गोनांदि बे दावराव दावसिनि समाव बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ अखिल गगै आरो मन्त्री जयन्त मल्ल बरुवानि गासिबो बिबुंथिफोरखौ रेकर्डिंनिफ्राय बोखारनो बिथोन होयो। बिहाली रिजार्व फरेस्टआव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सायाव अरुणाचलनि दुथांफ्रा गुलि गावनाय खौराङा सोराङाव फैदों। आयेन बेरेखायै दंफां दाननायखौ बिथा खालामनानै जादों बे जाथाया। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि सिमायाव हाबफैनानै आयेन बेरेखायै दंफां दाननाय अरुणाचलनि दुथांफोरनि मोनसे हानजाया आसामनि हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव गुलि गावो। फरेस्ट गार्डनि मोनसे हानजाया दिनै फुंबिलियाव सरासनस्रा पेट्रलिं होनाय समाव रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां दाननायखौ नुदोंमोन। जेब्ला फरेस्ट गार्डनि हानजाया होबथानो नाजायो अब्ला दुथांफोरा गुलि गावनो हमो। हाग्रा बिफाननि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे जाथायनि समाव मोन 16 राउन्डसो गुलि गावदोंमोन। बे जाथायनि उनाव थासारिया जोबोद दुंहाव जादोंमोन आरो गावबा गावनि रैखाथिनि थाखाय फरेस्ट गार्डनि हानजाया बे जायगाखौ नागारनो गोनां जादोंमोन। बे गासै जाथायखौ मबाइल केमेरायाव सेबखांनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसे बे जाथायनि उनाव सनितपुर लकसभा बियाबनि एमपि रन्जित दत्त, बिश्वनाथ जिल्ला बेंगिरि करबि सयकियानी आरो गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरा रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव दावबायहैयो। बेनि सायाव हाग्रा बिफान आरो पुलिसआ नायबिजिरनो जागायदों। आसाम विधानसभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमनि नैथि सानाव दिनै ड्राग्सनि जेंनाखौ लानानै गेबेङै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गोनांथार बिबुंथि लाखियो। रायजोआव सोलिगासिनो थानाय एन्टि ड्राग्स अपारेशन आरो ड्राग्स बेरेखा संदाननायखौ गोख्रोंसिन खालामनाय जागोन आरो ड्राग्स फालांगियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रोंसिननिफ्राय गोख्रोंसिन राहा लानाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि ड्राग्स फालांगिखौ होबथानो हायोब्ला रायजोआव माखासे आयेन बेरेखा हाबा आरो दायगोनां हाबाफारियाबो बन्द जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुंबावदों दि जेब्ला फेग्रा मुवानि हेंथायै राहा लानायनि बाथ्रा फैयो अब्ला गोबां सुबुंफोरा आयेन आफादाव पुलिसनि बिफावखौ सोंखारियो। गुबुन फारसेथिं पुलिस एनकाउन्टारखौ लानानै गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय अजद होनाय जादों। पुलिसआ आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनायनि गावनि मावनांगौ हाबाखौ मावफुंनांगौ। आसामाव नकल सना फाननो फैनानै हमजादों गुबुन रायजोनि सानै सुबुं। जागिरदनिफ्राय हमनो हादों सानै नकल सना फालांगिरिफोरखौ। हमजानाय सानै नकल सना फालांगिरिफोरखौ सुमित पाटिल आरो प्रवीण कुली होननानै सिनायथिनाय जादों। बिसोर सानै सुबुङा कर्नाटक आरो महाराष्ट्रनि थागिरि। रिपर्ट बायदिब्ला नेली पुलिसआ सानै सिनाय मोनै सुबुंखौ जागिरदनि नेली ओनसोलाव गिदिंथिंनाय नुनानै सन्देह खालामदोंमोन। बेनि उनाव नेली पुलिस थानानि असि पार्थ प्रतिम दत्तनि दैदेननायाव जेरा खालामो। बेनि उनावनो सोराङाव फैयो नकल सना फालांगिनि जाथाया। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नेली पुलिसआ गुबुन रायजोनि बै सानै सुबुंनिफ्राय 1.5 केजि लिरथायनि नकल सनानि नावखौ जब्द खालामो। नकल सनानि नावखौ फाननो थाखाय आसामाव फैदोंमोन सुमित पाटिल आरो प्रवीण कुलीया। बे सानै सुरां फालांगिरिफोरखौ पुलिसआ जेरा खालामना नायबिजिरगासिनो दं। गवालपारा जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव खुनुरुखुमै जिउ रैखा मोनदों सासे बैसोगोरा सुबुङा। दिनै दुधनैनि रौमारि गामियाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव रौमारि गामिनि थागिरि 69 बोसोर बैसोनि फौजित माराग मुंनि सासे बैसोगोरा सुबुङा जखम जादों। बे जाथायाव खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों फौजित मारागा। बे जाथायनि उनावनो जखम जानाय बैसोगोरा सुबुंखौ बोखांनानै गोख्रैनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।